हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनायलायबाय जोंना नै ओंखाम संग्राया बोस्लायनांलायबाय बेयाव ओंखाम संग्रायानो जाखागोन खिन्थु खालामनांगौ दंबावो थेवबो आरो नैबेखौ बानायसिगोन नालाय बेनिफ्राय बोखारनांलायबाय बेयाव हा सोबावनांदों जि खस्थ' बोखारलाय माबालाय जालाय जाखाय मोनबाय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। बेयो हाल जांख्रा समनि भिडिअमोन आं खालामखादोंमोन नालाय ओमफ्राय आङो होनाय जाबाय आं होनो ना होलाबो सानदोंमोन थेवबो आङो होथारबाय आरोना गोबाव जालांनायाथ' हाल जांख्रा जाखांलायनाया माइ गायखांबाय नालाय दा। सोरांलायबाय गथ'फोरा जि ज' जालायबायनो जोंनि खाथियावनो गथ'फोरा जि बुरजा दंसाबो आरोना ज' थाबाथाय जि माबा माबि गेलेबाय थायो बिसोरो हनै गेलेबाय गथ'फोरा गेलेबाय थाथोंसै जोंबो जमा जिरायना दङ नायगासिनो मिनिगासिनो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय हमना लाखिजागोन ओरैनो गेलेफ्लानायसो दे मा होनदों Ayah nak. Billy banget. Saya jam tak percaya Billy banget. Papa. Hey. Yeah.